ओरैबायदि हर सान खस्थ' खालामगासिनो दं मारै हगारथावथाव बे एम्बु थेबाय बे मा होनो प्रमद बर'आ मेगनाव बर'नि फिसानि मेगनाव मोदै गनायखौ नायदोंना नायाखै बेलाय हा एम्बु थेबगाङा नायदो नोङो नायदो नै बेसे दुखु खस्थ' खालामनानै ओंखाम जागासिनो दङ हा बे न'फ्रावबो ओंखाम मोनजाला जेबो मोनजाला होननानै बुंदों आरो नायदो नै आं देखायजोबगोन नै ओरैहाय आइजोफोर दङ न'खौनो नुयला बेस्राबो मानो मोनजायैनि थैलायलांसो रानज्रिं खुनज्रिं आरो गाबोनसिम दंबावोसो मोनजाला जों दिनैबो हरनि दाउला गेसेरबायबो ओंखाम संबाय ओमफ्राय नै आबै बे हानि एलटमेन्ट मोनबाय होननानै बुंदों बे हा माबा आदा कम्पानिनो हगारनायखौ नोंसोर रायजो राजा बेयाव रायज्लायफैदोंना रायज्लायफैयाखै रायज्लायफैयाखै खनसेबो रायज्लायफैयाखै नैबे बैसागुनि जों लेंहरदोंना अथम हाजोआरिखौ मानसिफोरनो बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों गामिनि मानसिफोरजों ज' जिरायनानै सावरायनांगौ नङा होमबा गोदो बड'लेण्ड बिनायाव इन्टेलेक्सुयेल मिटिं खालामो बिथाङा हा बे इन्टेलेक्सुयेल मिटिंखौनो खालामफैथोंना जोंबो मोजां बुजायगौमोन दा बेना भुल जादों आरो फंसेबाव 3 नाम्बार बाथ्राया जाहैबाय प्रमद बर'नो बुंनो लुबैनाय बाथ्राया जाहैबाय नै ओरै जिहेथु बे हानि बिगोमाया बे आंनि फंबाय बिनानाव मोनहानो दा बेखायनो जेसे हायो एसे आसाम गभर्नमेन्टखौ बुंनानै हानि जरिबखौ खालामनांगौ नङा होमबा नामजारि खालामना होनांगौ जेब्ला नामजारिया जाबाय सोर फैयो फैथों नङा होमबा आरो बेसेबां आग्लायो औ आग्लायखागोन बा गभर्नमेन्टनि हाया एसे थाखागोन दा बे हायाव बियो गायसनगोरबाय ओमफ्राय माखासे हाखौ मालाय नामजारिफोरखौहाय जेरै नांगौ एरै सोरबा 15 लाखनि फानबाय सोरबा 20 लाखनि फानबाय सोरबा 25 लाखनि फानबाय लोगो लोगोनो बासबारि बे ओनसोला गेदेर क'क्राझार बायदि जाजेनबाय दा बेखिनिखौ मानो मावाखै बियो हानि बिगोमानि हाखौ मालायनि हाखौ बे बन्दक होनायाथ' बन्दकखौ खोमानाय जाबाय खावनाय जादों जायाखै बियो खावनाय जादों दा बेखाय प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि सुथुर जानो हाया बिथांखौ बे जोंनि बिदा फंबायासो भट होनानै बेखौ इएम खालामदों बियो दिनै माबा सिएम जादों दा बेखाय बिथाङा बे रायजो राजाफोरनाव सोङाबालानो जेबो दाम मावथारदों भुल जागोन आं बेखौनो खावलायबाय पेट्रल लुनायाथ' फिसा खोथाबावसो हायानो गैयाब्ला आं बे संसार अखाफ्राव थांगोन नामा अखाफ्राव थांगोन थैनायजों हा गैजायजों एखे दा बे रेल लाइनाव दख'ना सुरि सोंनानै प्लास्टिक सेमनानै थागोन नामा बर' जाथिया थाया बिदि हानि बिगोमा बे जाथिया रिउ रिउ बैबो आंनि बेखौ बे भिखारि खालामनो नागिरनाय जादोंना दा बेवहाय पेट्रल लुनायाथ' जागोन आरो बाराबो जानो हागौ नङा दा बेखौ बुजिनांगोन प्रमद बर'आ बेफोरबायदि भाषाखौ टेकनिकखौ रोंखागौ ओंखायनो रायजो राजाखौ बिथाङा प्रभ'क खालामदों प्लिज डु नट प्रभ'क दिस villages of this area बे ओनसोलनि दुखुनांथाव गोरिब दुखिया रायजो राजाखौ बिथाङा जाहाथे रागा दा फोजोबदों नङा होमबा प्रमद बर'आ बोरै फैनो बिलाय नङा होमबा प्रमद सारा जुदि फैयोबा फैनो नागोन नङाब्ला एकबारैनो फात्ता हानि फात्ता लानानै होमब्लासो रायजो राजाया बेखौ फैहोगोन न'आव फैहोआ फैथों होमबासो जों फैहोगोन जाबाय दे जाय हक मानो होनबा नै फाग्लिजरावहाय मानो होनबा आदा कम्पानिनि बे माबा हा एलटमेन्ट होबाय होननानै खोनादों जोङो खोनानानै जों खारबोदोंमोन खारबोनानै ओमफ्राय नै हानिबो दावराव दै हानिबो खस्थ' खालामबाय बिसोरो हर सान खालामबाय दै जानायाबो नै ओरैबायदि लामायाव ओरै मा दं खि दं मा दं बायदिसिना दं बेयावनो जिरायनानै जागासिनो दं बेस्राफोर ओरैबायदि हर सान खस्थ' खालामगासिनो दं मारै हगारथावथाव बे एम्बु थेबाय बे मा होनो प्रमद बर'आ मेगनाव बर'नि फिसानि मेगनाव मोदै गनायखौ नायदोंना नायाखै बेलाय हा एम्बु थेबगाङा नायदो नोङो नायदो नै बेसे दुखु खस्थ' खालामनानै ओंखाम जागासिनो दङ हा बे न'फ्रावबो ओंखाम मोनजाला जेबो मोनजाला होननानै बुंदों आरो नायदो नै आं देखायजोबगोन नै
ओरैहाय आइजोफोर दङ दख'ना नुला बेस्राबो राननानै मोनजायैनि थैलायलांसो रानद्रिम खुनद्रिम आरो गाबोनसिम दंबावोसो मोनजाला जों दिनैबो हरनि दाउला गेसेरबायबो ओंखाम संबाय ओमफ्राय नै आबै बे हानि एलटमेन्ट मोनबाय होननानै बुंदों बे हा माबा आदा कम्पानिनो हगारनायखौ नोंसोर रायजो राजा बेयाव रायलायफैदोंना रायलायफैयाखै रायलायफैयाखै खनसेबो रायलायफैयाखै नैबे बैसागुनि जों लेंहरदोंना अथम हाज'वारिखौ नै लामाया जानोसै नोंसोर लागोना जाबोगासिनो दं सैदिनसो मिन्थिनोसै जोङो बेखौ आलाय सिलाय दा एथ'बां मिथिं जाबाय थेवबो फैया अथम हाज'वारि बे खमले आरो बे बनेन बेबो फैया मैयाबोथ' आङो माने मानसिफोरनि बे पाब्लिकफोरनि इउटुबाव नुदों फेसबुकाव नुदों दावराव जानाय बेफोराव मानसि गिदिरफोर फैदोंना फैयाखै बे जेनेबा फैयाखै बिसोर फैयाखै बा दावराव दैख्रिमोनहा फैदों सिबायफोर बिसोर फैदों औ बिसार फैदों दे बे जानाया बिसिनि खस्थ' जानानै दं नै हानिबो खस्थ' फारसेथिं जानायबो खस्थ' मा बुंनो बे जोंनि प्रमद सरकारा बे बिमाफोर बे मोदै लानानै ओंखाम जानायखौ नुदोंना नुवाखै प्रमद बर' सारा जोलैनि हांगार सासे बर' बिमानि उदैनिफ्राय जोनोम लायाखै बियो जानुवारसो बियो प्रमद बर'आ जोंखौ दिनै बर' बिमाखौ मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानाय गैया उन्दुनाय गैया खालामना होलांबाय बे फाबा गवा बेनाव खोन्थो खोन्थो नांनांगौ जों बर' बिमानि सावा नांनांगौ बेनाव नायदो नै जों ओंखाम जादों प्रमद बर' माबायदि बेसेबां खस्थ' जानानै जागासिनो दङ बर'नि थै गैया आलाय सिलाय बर'फोरखौल' गोदाव सोराव खालामनो हादों बेयो बर'आ दे होमबालाय बर'नि दख'ना गानग्राखौ लायाखै बियो मागोना बर'नि दख'ना गानग्राखौ लायाखै बे मागोना फानफेरा सारि फानफेरा गाननायखौ लादों बियो बेनो फोरबो जरायाव बिटिआर सुटि मा होनो बावलायलांबाय परिबर्तन लाबोनाय माने सालिबर्तन खालामगोन नोंसोर बिदियाव ओंखाम जानो हागोन दा प्रमद नोंसोर बिदियाव ओंखाम जानो हागोन जै नायदो नोङो बर'नि फिसाया मेगनाव मोदै लानानै बिसि खस्थ' ओंखाम जागासिनो दङ बायदियाव नोंसिनि बे जेनेबा बे आदा कम्पानि खबर खुलिफिननो नागिरनायावहाय बे माबा मोनसे रायलायफैदोंमा रायजो राजाजों मिथियानो जों मिथिया जोंबो हादानसोलाय जों ओमफ्राय माबायदि होननानै जों खबर नायफैदों फैदों नायनो होननानै जाबाय दे नै बिसि बुरजा बिसि ओंखाम जागासिनो दं नायदो बिसि खस्थ' जानानै दं दै मोना होनखांबाय बे मालायनि जानायखौ नुबाय मिनिदोंसो बे दा मिनिदोंसो बे प्रमदआ मिनिदोंसो मालाय खस्थ' ओंखाम जानायखौ सारि गानग्रा हिनजाव लानानै बाहाय गोजोन सुथिनो बेनो दाना जोंनि प्रमद सारा मा कमेन्ट हरदो मानो होनबा एसे खस्थ' रायजो राजा हाबो लाखिनांगौ फारसेथिं ओंखाम जानायावबो बेसेबां खस्थ' जानानै दङ बेखौ बुजिदोंना बुजियाखै बेनो नोंनि मा होनो बिटिआर सुक्ति लाबोनानै सुइजारलेण्ड बानायनाया बेनो सुइजारलेण्डआ नङाना सार खर'आव बड'लेण्ड लिरनानै माबाबाय बिसोरो बोरो बिसिनि बड'लेण्ड नालाय बिटिआर सुक्ति माबानानै मा मोनखो बिसोरलाय मुंदांखा बानायनो माथो मुंदांखा जायाखै न' फाखा लामा होयोनो माथो होआखै माथो बर' बिमाखौ गोदाव सोरावसो बानायदों बिसोरो फाखा लामाबो होलायगोन होनदोंथ' माथो जोंनि बे फाग्लिजरा ओनसोलावलाय लामायानो अखा हाबाथाय थाबायनोबो हाया जोंलाय गारि मटर साइकेल नारजायानो माथो बेसे खस्थ' जायो जोंनि उन्दैफ्रा स्कुलाव फैनो
आरो बिनि गेजेराव आरो बिनि बांसिन खस्थ' होबावबाय खस्थ' खालामबावबाय माइ गायनाय बोथोराव बिदि खालामबाय जानाय गैया लोंनाय गैया जोङो बिसि खस्थ' जानानै दङ दा दा माइ गायनाय ओरैनो थालांबाय खोथिया फोनाय थालांबाय आदि गायनो गोनाङाबो बेयाव बायदियाव सोरबा लिडारफोर फैनानै दा माबा मोनसे रायलायफैदों नामा? रावबो गैया फैग्रा